गिबियावनो आं नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैनिसिमबो आंनि क्रिसमासनि गोजोननाय आरो गोदान बोसोरनि गोजोननायखौ आं हामलायथिनाय हरग्रोनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो किमस्टन इंलिश स्कुल जर्डानपुर आलांगि बे मोनसे स्कुलावहाय दिनै आङो दंफैयो। दिनै आङो नुनो मोनदों जि स्कुला 10 बोसोरनिफ्राय 10 बोसोर जाबाय बेवहाय दिनै स्टुडेन्टफ्रा बिसिबां एक्टिभ माने मोसानाय रंजानाय माने गिदिरफोरखौहाय सनमान होनाय बिमा बिफाखौ सनमान होनाय ओरैबायदि एक्टिभ आं नुनो मोनदों। जि सोरनि अबेबा मोनसे 20 बोसोर सोलिबाय थानाय बा 30 बोसोर सोलिबाय थानाय मोनसे स्कुलाबो बेजों गाजाबनो हाया आं ओरैबायदि नुफैदों। बेवहाय आं दिनैहाय सासे चिफ गेस्ट हिसाबै नुजाफैनो मोननानै आंहा बिराद गोजोननाय दङ आरो आङो उननि समाव आं फैबावनो मोनगोन होननानै आं आसा खालामदों। दिनै आङो ओरैबायदि नुफैदों दि बेयावनि स्टुडेन्टफ्रा माने ओरैबायदि एक्टिभ सनमान होनो गोरों फरायनाय लिरनाय मोसानाय मुसुरनाय आसरित माने बुंनो थाङोब्ला आं माने गोसोआनो ओरैबायदि रंजाखांनाय मोनदों। बिनि थाखायनो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंसोरनि फिसाफोरखौ जुदि मोजां जायगायाव बा मोजां सोलोंथाइ होनो आरो मोजां जायगायाव जुदि नोङो नोंनि फिसाखौ जुदि मोजां थांखियाव दोनहैनो बा सहैनायनि जुदि लामा नागिरदोंब्ला नैबे किमस्टन इंलिश स्कुल जर्डानपुर आलांगि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बे जायगायाव फैनानै नोंसोर खबर लानो हागोन आरो बिथांमोननि माखासे सोलोंथाइखौ बा बिथांमोननि फोरोंनायखौ जुदि मिथिनो लुबैदोंब्ला बिथांमोना फैनानै खबर लाफैनो हागोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो दिनै नुदों आरो जोङो नुनायजों लोगोसे आङो मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो सानदों गावबा गावनि फिसाखौ जों बयबो आरो गासैबो बिमा बिफाया दिनै मोजां लामायाव दिनै फोरोंनो लुबैयो बा दैथायहरनो लुबैयो। बिनि थाखायनो दिनै जाय सारमोना मेडाममोना बुंदों गोबां खस्थ'नि गेजेरजों गोबां नाजानायनि गेजेरजों दिनै बे स्कुलखौ दिनै बिथांमोना लुफुंनो हाबाय आरो बिथांमोननि नाजानायावहाय दिनै उन्दै उन्दै गथ'फोर स्टुडेन्टफ्रा 9निफ्राय लानानै मेट्रिक होनायसिम बिथांमोना फोरोङो आरो दाख्लै थांनाय बोसोराव 18 जन एग्जाम मेट्रिक एग्जाम होनायाव फार्स्ट डिभिजन 17 जन थांदों सेकेन्ड डिभिजन सासे थांदों। अब्ला आसरितनि बाथ्रा मोनसे प्राइभेट गामि सिंनि स्कुल प्राइभेटनावदि 18 जन मेट्रिक एग्जाम होनायावहाय 17 जना फार्स्ट डिभिजन लाखिनानै सेकेन्ड डिभिजन सासे बेखौ फार्स्ट होनजासै बेवहायदि गामि ओनसोलनि मोनसे स्कुलनिफ्रायदि 17 जन फार्स्ट डिभिजन थांदों आसरितनि बाथ्रा। बिनि थाखायनो आं रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो खावलायो बेवहाय जुदि गावनि गथ'खौ दिनै सोलोंथाइ होनो गोसो दङब्ला जगाजग खालामनो हागोन। बेनो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट किमस्टन आलांगि इंलिश स्कुल। बे स्कुला 2013 मायथाइयाव गायसनजानाय। 2014 मायथाइनिफ्राय जोङो क्लास खालामजेनदों। जोंहा फार्स्टआवहाय 74 स्टुडेन्ट दंमोन 74 स्टुडेन्ट दंमोन। बिनि उनाव जों लासै जागायनानै जोंनि बे लकेलनि मानसिफ्रा जोंखौ हेफाजाब होदों। ओमफ्राय जोंहा इनफ्रास्ट्राक्चाराव बिराद पुवरमोन नाथाय जोंहा दा जथेस्थ' जाबाय दा। ओमफ्राय जोङो दा एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक जोङो लुगासिनो गुबुनफोरनि गोबां हेफाजाब होनायजों। दा जोंनिया क्लासा 8:30 एसेमब्लि जायो। 8:30निफ्राय 1:30सिम बे समनि सानसुनि बे शेड्युल। खिन्थु जोंहा हस्टेलार्सफ्रा जोंहा बेवहाय 120 स्टुडेन्टस दङ। बिथांमोना जुदि बुंनांगौब्ला जोङो नागालेण्ड दिमापुरनिफ्राय दं, गलाघाटनिफ्राय दं, जुनाइनिफ्राय दं, मुरखंसेलेक जुनाइनिफ्राय एखे जायगानिफ्राय दं। ओमफ्राय ओरै फैनानै जोंहा अरांनिफ्राय दं, बेनिफ्राय जोंहा माजबाटनिफ्राय दं, उदालगुरि टाउननिफ्राय दं, जोंहा ओमफ्राय ओरै थांफिनोबा कार्बि आंलंनिफ्राय दं, ओमफ्राय जोंहा ओरै फैयोबा नोङो तामुलपुर, बेनिफ्राय बेबायदिनो चिरां बिजनि गासै बेफोरनिफ्राय, ओमफ्राय बङाइगाव टाउन, बेनिफ्राय आलिपुर, फकिराग्राम, गसाइगाव टाउन, बावरागुरि, कसुगाव, सेरफांगुरि, क'क्राझार टाउन, सान्तिपुर, रानिखाता मथा मथि अल आसामनिफ्राय बेवहाय गथ'फ्रा जमा जादों। बेयो गार्जेनफोरनि सापर्ट। दा थांनाय बोसोरावहाय जेब्ला जोङो रिजाल्टखौ मोन्दोंमोन फार्स्ट बेच हिसाबै गथ'फोरनिखौहाय बियो 18 जन मेट्रिक लिरदोंमोन।
बे 18 जन मेट्रिकआव गासैबो 17 जना फार्स्ट क्लास जानानै सासे गथ'आ सेकेन्ड डिभिजन जादों। ओमफ्राय बिसोरो गुबुन गुबुन गिदिर गिदिर मिशन स्कुलनिफ्राय 09 बा 15, 20, 25 मोननायमोन आउट अफ 100 बिदि स्कर खालामग्रा गथ'फोरमोन आरोखि। खिन्थु केपस्टन स्कुलावहाय फैनायनि उनावहायनो जोङो 3 बोसोरसो बिसोरखौहाय सान हर जोङो बिसोरखौ गाइड खालामदों। बिनि उनावहाय जोङो हरनि 12टासिम जोङो मोनायाव गाइड खालामो। आंनो सासे एडमिन जानानै भाइस प्रिन्सिपाल जानानै साबजेक्ट टिचार हस्टेलाव थाग्रा बियो जोङो 12-13 जनसो टिचार्सफोर दङ। दा जोंनो हरनि 12टासिम गाइड खालामो मेट्रिक फाइनाल केन्डिडेटफोरखौ जों दाबो खालामगासिनो जेरै थांनाय बोसोरनिखौ खालामदों। देग्लायनि गथ'फ्राबो जोङो आसा खालामो देग्लाय एक्सेलेन्ट जागोन होननानै। दा थिग बेबायदिनो जों गार्जेनफोरखौहाय खावलायो जेरै जोंखौ दा सापर्ट होगासिनो अल आसामनिफ्राय। दा बेबायदिनो सापर्ट होगोन होननानै जों आसा खालामो। आरो बेजों लोगोसे मोनसेया जाहैबाय जोंनि स्टाफनि खोथा बुङोबा जोंहा 17 जन टिचिं स्टाफ दङ। माबाया जाहैबाय प्रिन्सिपाला जाहैबाय एक्स प्रिस्ट बियो एक्स फादार होननांगौ जाहैबाय। बेहा मोनबा MA दङ, बेनिफ्राय MA BEd दङ, BEd दङ, बेचेलर अफ फिल'सफि दङ, 7था डिग्रि हल्डार बे मानसिया। ओमफ्राय बाखि टिचारा फ्राय 100आव 99%आ MA BEd। ओमफ्राय जोङो 3 BSc टिचार दङ, बिसोरो मेथ्स एन्ड साइन्सआवहाय एक्सपार्ट। दा बेबायदिनो जोंबो सापर्ट होगासिनो। मोजां मोनसे सोंनाय। आङो गिबियावनो केपस्टन इंलिश स्कुलनि गासै सालायगिरि बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। बेवहाय आंनि गथ'खौ फोरोंफैनानै आंहा मोनसे जोबोद गोजोननाय दङ, फुल सेटिसफेक्सन। मानो होनोबा बिथांमोनहा मोनसे स्पेसियेल केयार खालामनानै फरायसाफोरखौ मोजां मोनसे एडुकेसन होगासिनो दङ। बेखौ आङो आंनि गोसोजों फुरा बरायो आरो गोजोननाय बावो। आं आसा खालामदों बिथांमोननि बे फोरोंथाइ होनायनि गेजेरजोंनो जोङो गावबा गावनि गथ'खौ इयुनाव सासे जाफुंसार फरायसा महरै जों मोननो हागोन। थांनानै थानायाव बिथांमोना जेखिनि सोलोंनांगौ बे सोलोंनाय गियानफोरखौ बे फरायसालिनिफ्राय बिथांमोना निस्सय सोलोंनानै लांनो हागोन। इयुनाव बेखौ मोजां खामानियाव बाहायहैनो हागोन आं बेखौ आसा खालामदों। एक्सुवेलि आंनि फिसाया बे फरायसालियाव फैनाया 2 बोसोर जाबाय। सिगाङाव गुबुन फरायसालियावमोन। सिगाङाव जेबादि क्वालिटिनि फरायसामोन, दा बे फरायसालियाव फैनानै बे फरायसानि क्वालिटिया साबसिन जादों। फरायनायनि फारसे जे माखासे नितिफोर डिसिप्लिनफोर मेनटेन जानाय बेफोरखौ खुब हाइलि सेटिसफेक्सन मोनसे आं मोननो हादों। बेखायनो आं सानो बे ओनसोलनि मानसिफ्रा खम खरसनि गेजेरावनो बे फरायसालियाव गाव गावनि गथ'खौ फोरोंफैयोबा निस्सय बिराद मोजां मोनसे मुलाम्फा जागोन। गथ'आ जेबादि रोंनांगौ बेखौ रोंनो हागोन। इयुनाव सासे मुलुगाव थांनानै थानो थाखाय जेखिनि गुन थानांगौ सासे मानसि हिसाबै बे गासै जिनिसखौ बे फरायसालिनि फोरोंगिरिनिफ्राय मोनगोन होननानै आं आसा खालामो। जोबोद खस्थ'नि गेजेरजों बे फरायसालिया गायसनजादों होननानै आं बेखौ मिथिगौ। आखायाव खम फैसा रां रुफाजों लानानैनो बे फरायसालिखौ स्टार्ट खालामदों। स्टार्ट खालामजेननायनिफ्राय बिथांमोना मोनसेल' थांखि आं मिथिगौ, जे गथ'फोरनो मोजां क्वालिटि एजुकेसन होनाय। बे गोग्लैसोनाय ओनसोलनि फरायसाफोरखौ मोजां मोनसे गियान होनानै जौगाखांहोनाय, बेनो बिथांमोननि थांखि आरो नोजोर। आरो आङो बिथांमोननि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों जे बिथांमोना फैबाय थानाय समाव गावसिनि थांखि आरो नोजोरखौ जाफुंसारहोनो थाखाय इसोरनिफ्राय जेब्लायबो आशीर्बाद मोन्थों। आङो बिनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबो। ओरैनो सारनि गामिया एड्रेस? आङो रामफल बिलनि, गिबियाव आंनि गामिया रामफल बिलनि खोलाहा थानाय आफ्लागाव बेलगुरि। आरो आंनि फंबायानो बे फरायसालिनि सासे एडमिनिस्ट्रेटर, बिथां नमल दैमारि। बिथाङा गावनि खुब नाजानायनि गेजेरजों दिनै बे फरायसालिखौ सालायगासिनो दङ। बिथाङा गावनि लाइफआवबो मोनसे बिराद स्ट्रागोलनि गेजेरजों फैनाय, गोबां खस्थ'नि गेजेरजों बिथाङा दिनै गाव सासे जाफुंसार मानसि जानो हादों। आरो खस्थ'जों फैनाय मानसिखायनो जे फरायसाफोरनो माबायदि नलेज होनांगौ, माबायदि गियान होनांगौ, फरायसाफोरखौ माबायदि गाइड खालामनांगौ, बिनि नलेज बिनि एक्सपिरियेन्सा बिथांनाव जथेस्थ' दङ। आरो बिथाङा बेखायनो खस्थ' लानानैब्लाबो जोंनि मानसिफोरखौ मोजां मोनसे लामाजों लांनो थाखाय जेब्लायबो रेडि। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन।
24/7 इमार्जेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकोलॉजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू, पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101655430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।